बनरगाव बिसिपि मण्डलनि बानजायनायाव गुनं बनरगाव बियाबनि सिङाव सा 100 फालांगिगिरिफोरनो बिटिआर खुंथायनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रांनि चेकखौ राननानै होदों। बिटिसिनि गंब्रैजि बियाबफोरनि गेजेराव मोनफ्रोमबो ब्लकआव सा 200 फालांगिगिरिफोरनि मुङाव 5,000 रांनि चेकखौ अनसाय बिथांखिनि गेजेरजों मैया राननानै होदोंमोन। दिनै गुनं बनरगाव बिटिसि बियाबनि सिङाव बे बिथांखिनि अनसुंथाइखौ इउपिपिएल 100 आरो बिजेपिआ 100 गासै 200 फिसा फिसा फालांगिगिरिफोरनि अनसाय बिथांखिनि चेकखौ मोननो हादों। दिनै बेनिनो सा 100 फिसा फिसा फालांगिगिरिफोरनो बे चेकखौ गुनं बनरगाव बिजेपि मण्डला चन्द्रपारायाव थानाय मावख'आव राननानै होदों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बिटिसिनि एमसिएलए राजीव कुमार ब्रह्म आरो बिजेपि बनरगाव मण्डलनि आफादगिरि सायख'जाथाव नार्जारि। बनरगाव समस्ति हिसाबै जोङो इउपिपिएल आरो बिजेपि 200 मोनदोंमोन। जों बेखौ इउपिपिएल 100 बिजेपिनिफ्राय 100 बे जाहैबाय एसटि बर'फोरनि थाखाय आरो अबिसिनि थाखाय 50टा आरो बेखौनो जों दिनैहाय मैयानो राननांगौमोन, नाथाय माखासे प्रग्राम थानायनि थाखाय जों राननो हायाखै। दिनै दा बेखौ राननाय जाबाय आरोखि। जोंहा 100 जन एसटि आरो 50 जन अबिसि। आसा खालामदों, नुदों, जायनाखि सेलेकसन खालामदों गासिबो जिनियन जोब, फरायसा गथ'फोर दं बिरादनो। आरो बेखौ जोङो सक्ति केन्द्रनि थ्रुयै जोङो लिस्टखौ बिहरदोंमोन। जाय मोनदों बिसोर माने एकदम जिनियन जोब। आं नुबाय सोरबा कलेज फरायनाय, सोरबा एकदम बिधुवा, सोरबा एकदम गरिब दुखिया लेबार मावनानै जाग्रा, ना फाननानै जाग्रा, बेबायदि मानसिफोरनो जों बेखौ होनाय जादों आरो। मा मिजिंथियो सार बेनि गेजेरजों बेनिफिसियारि? आसा खालामदों निस्सय रायजो राजाया हयथ' बिदि मोनोब्ला निस्सय बयबो बिटिआरआव सापर्ट होगोन, बेखौ आसा खालामदों नेक्स्ट इलेक्सनाव। आरो बेल' नङा, होबाय थाबावगोन। सेल्फ हेल्प ग्रुपखौबो दा होबावनाय जासिगोन। बिनिबो लिस्ट खालामखानाय जाहैबाय। हयथ' जिबनाव दा रायजो राजाफ्रा बेखौनो बुंदों, जोंथ' बिदि केस मोनफेराखैमोन, बे बोसोराव जों मोनबाय। 5,000 खरि सासे मानसिनो होनाय जादों आरोखि। दा रायजो राजाफ्रा बिराद, जाय मोनदों बिराद खुसि। जाय मोनाखै बिसोरबो मोनबावगोन, स्टेप बाय स्टेप होलांबाय थागोन। गासिबोथ' खेबसेनो होजोबनो हाया, लासै लासैनो जों बेखौ होनायनि बेब'स्थाखौ लागोन आरो। बेनो। बेथ' गाव गावनि सायाव थागोन। सरकाराथ' होबाय 5,000 थाखाजोंथ' बिराद बिजनेस खालामनो हायो। आरो दा गड मिसननि थाखाय 25,000 खरि होबावगोन। आरो बेनिफ्राय नोङो रग निर्मलनि थाखाय 5,000 आरो होबावगोन। आवगायाव मोनखांबाय आरो दा सेकेन्ड लिस्ट लागासिनो दङ। बे जाहैबाय गाव गावनि सायाव निर्भर दं आरोखि। मावनोथ' अनेक हायो। जेनेबा जोङो सबजि बेफारि, मैगं बेफारिबो जों बानायनानै जानो हायो। फिसा फिसौ बिजनेस एसेब्लाबो जोङो माने माबाखौ मोनो आरोखि, मा होनो, हेल्पखौ मोनो आरोखि रायजो राजाफ्रा। बेखौ लानानै जोङो बे खामानिखौ मावनाय जादों। जिहेथु साप्लाइ होननाय जिनिसखौ जोङो दा बिटिआरआव बिजेपि आरो सरकारा बार होथ'नाय जादों आरोखि। खालि जों डाइरेक्ट बेनिफिटखौ मारै जों रायजो राजानो मोनहोनो हायो, बेखौसो जों जुजिगासिनो दं आरोखि। हायोबाथ' मोजां, नाथाय जुजिगासिनो दं। मानो हाया जानो? समा दासो 3 बोसोर जादों। गोबां सम जुदि 5 बोसोर 10 बोसोर जुदि सरकार दानो हायोब्ला निस्सय गासिबो मानसियानो माने गरिब दुखिया मोननायनि लाइनाव दं आरोखि। गोबां